So hello guys, welcome back to my new vlog. So guys, बेरेफुंजा नै फाथै गायनो नागिरदों। फाथैखौ गायना लाग्रोनि, बिनि उनावहा फ्रेस जानोसै, बिनि उनाव नायनोसै नोंथांमोना ब्लगखौ हेलांबाय थाबानो जाबाय। तो गाइस आं फाथैखौ गायग्रोना लानि। वाव, नै गायनांगौ। बेखौ सिफाया जे आं आरो इखा तो नै फ्रेस जानानै मर्निं टी ब्रेकफास्ट माने फुंनि आरोना साया बियो। एक्चुअली याव सिनि आरो हाइजें लाल साह अदरक चाय। तो बेरेफुंजा नै बिदि मोनोब्ला एसे माइंडखौ फ्रेस मोनो आरोना। तो गाइस आं साहाखौ लोंना लाग्रोनि, बिनि उनाव लोगो मोनफिनगोन। तो गाइस जोंना डिनाराव नैबे एम्फौ लाथा जायो नों प्रानल हा गियो वाव। तो गाइस सोर जायो सोर जाया कमेन्टआव खोन्थाहर। तो गाइस आङो साहा लोंखांना एसे रेस्ट लानानै फैबाय आं डाइरेक्ट बारियाव। अमा फिसाफोरनो आदार होबाय। आदार होखांनायनि उनाव दा सासे लोगो फैगासिनो दं आंनि रुमावहा। वाव बरिया ना गाइस अमा फिसाया। तो गाइस टपिकआव फैनोसै नङा होमबा। तो गाबोन मोनसे शुट दङ आरो मिउजिक भिडिअ शुट। आंनिनो पार्टनार गामिनिनो गावा माने निजा गावनो गायदों आरोना गानखौ। आरो चेनेलाबो आंनियावनो आगारगोन गोदान चेनेल। बिनिनो चेनेल बुंनांगोन नोङो। चेनेला आं एक्चुअलि बे चेनेलखौ मा जेब्ला आं रिलिज जागोन ना अब्ला आङो बेखौ मा होननानै बुङो खोन्थाना होगोन आं हा चेनेलखौ। जेनेबा आङो मा होननानै बुङो नोंथांनिसिम शेयार खालामना होगोन आरोना बबे चेनेलाव आगारगोन। अके थारमाने दायोथ' शुटिंआ जायाखै नालाय, दायो माने डिसकासिं सोलिगासिनो आरोना। तो गाइस डिसकासिंआ माने फाइनालि शुटिंआ जागोन आरोना गाबोन, अखा जुदि फैयाब्ला। दा अखायासो मा बुङोसै आरोना। आइ थिंक अखायाथ' एक्चुअलि फैनाङा, नायनोसै मा जायो। शुटिं लानायनि माबा नांगौ बेखौ फुरा रेडि खालामना दोनबाय आरो। औ नङाबा बिराद लस जागोन जोंहा। माने फाइनान्सारा बेनोखा, फाइनान्सारबो बेनो आरो सिंगारबो बेनो आरो लिरिक्सआबो नों खोमा ना, लिरिक्सआबो बेनो, चेनेलाबो बिनिनो, बेनिफ्राय एक्ट्रिसआबो बिनिनो। बेखौ गाबोन इन्ट्रडाक्सन होसोन आङो, नायबानो जाबाय एक्ट्रिसखौबो। बिथाङा जेडेक्सआ डाइरेक्सन खालामगोन। डाइरेक्सना आंना होमबा आं डाइरेक्टर जासिगोन माथो गाबोन। तो गाबोननि थाखाय आङो डिरेक्टर जासिगोन, बिथांनि डिरेक्टर। आंखौ नों गाबोननिफ्राय सार होननानै बुं दै, माने शुटिं जोबजासिम आरो सारल' बुं मिथिबाय। ओरैसो बुंदों आं। ओमफ्राय मा होननानै बुङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। गाबोननि शुटिंनि ब्लगखौबो आङो लागोन। आरो दिनै आं माने बिथांखौ इन्ट्रडाक्सन होबाय आरोना, गामिनिनो आंनिनो लोगो। आरो नामा बिनिया थरायसा दैमारि। माखासे सिनायगोन जानो हागौ, माखासे आं बिनोसै आरोना। सिनायाबा एबारनिफ्राय सिनायना लादो आरोना। एबारनिफ्राय बे कन्टिनिउ आगारगोन दै गावनि इउटुब चेनेलावहा अफिसियेल गान बा बिदिनो कभार जायखिजाया आपडेट मोनबाय थागोन नोंथांमोना। बिदिनो मासाव मोनसे बा मोननै मोनथाम गाव हानायखिनिखौ आरोना बानायगोन ना मा बुङो। एबार औ नाजानायनि सायावसो दा नोंथांमोनाबो माने एसे सापर्ट होदो नङा होमबा, गावजों गाव बर'जों बर' नङा होमबा। तो एसे सापर्ट होलायबासो माने एसे गोसो जायोलै बानायनो, नङाबा गोसो जाया। बिदिनोसै आरोना। तो गाबोननि थाखाय रेडि जाजोब्बाय, गासिबो रेडि खालामजोब्बाय बियो। केमेरामेनानो जा, आर्टिस्टआनो जा, मेकआप आर्टिस्टआनो जा, माने अल एभ्रिथिं आरोना गासिबो माने रेडि खालामजोब्बाय। जाहाथे अखा फैया गाबोन, मोजाङै जों गाबोन शुटखौ लानो हायो आरोना। ना मा बुङो? औ बर' गान ना? बर' गान बर' दे थिगानो। तो बिदिब्ला बेनोसै आरोना, गाबोन नोंथांमोना ब्लगखौ नायदो, शुटिंनि ब्लगखौ। तो बिदिनोसै, गुड लाक, बेस्ट अफ लाक। थेंक इउ दे मस्ट वेलकाम। गाइस एसे साहाखौ लोंना लाग्रोनोसै। प्रानल गाबोन डाइरेक्टर जासिगोन आं, गाबोननिफ्राय डाइरेक्टर बेंग्रा आंखौ सार लिंनो मिथिबाय। गाबोन एलबाम शुटिं दोङो। तो गाइस ओइ गाबोन आंहा डाइरेक्टर जासिगोन।
नों करिय'ग्राफार माथो नों जिम लादोंमोननो हा जिम लादोंमोननो माथो नोङो जिमाथ' लादों लानायालाय लाय र' आंनि जिमा आं बिस्कुटखौ दिनगोनो जिमाथ' इथिं नङा नै इथिंसो बिसिंसो देरदों आंना बे देराखै एसे देरदों नै ओमफ्राय फुङाव सोरना जिम गेलेयो बावहाय देराखै ना बेयाव देराखै नै बावसो देरदों गाइस नै जिम गेलेना थ' गाबोन आं डिरेक्टर जासिगोन मिथिबाय नों करिय'ग्राफार दे बांसिन खालामदों नोंसोरो मानसिफोरा थ' बेनोसै होमबा ना आं साखो सानफ्रामबो जानाय बेदर नाया होद आं जाया बेदर गैयाबा नायनांगौ खारा फुङाव इसां लदाबा जाद्रायदों आइ मायु थ' गाइस कमेन्टआव खोन्थाहरलाय मानसिखौ फुं होबावनांगौ ना एसे सेम होबावनांगौ आंनिबाथ' आं बुंथ'ला जेबो नोंथांमोना जा कमेन्ट हरोसै आरोना एसे फुं होनांगौ ना एसे रानथें खालामनांगौ थ' गाइस कमेन्टआव हरबानो जाबाय दे आं एसे साखो फुंबाबो फुंद्रायदोंनो आरो हामबाबो मा हामखो होनो नङालै दा बेखौ आङो साखो लोंना लाग्रोनोसै र' गरम दिनफोराव थ' गाइस दिनैनि भिडिअखौ आङो बावनो दोनथ'सिगोन मानो होनोब्ला आं जोंहा लोगोआ जोंथ' स्क्रिप्ट होफैदों आं एसे स्टाडि खालामनो आरोना थ' स्टाडि खालामनोसै एसे गाबोननि थाखाय प्रिपेयार जानोसै स्क्रिप्टखौ गावनो लिरदों दा आंनि लोगो दहाय नोंथांमोननो जोंथ' इन्ट्रडाक्सन होदोंमोन बिथाङा लिरदों दहाय फुङाव होफैदों आंनो ओमफ्राय मा होननानै बुङो मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलावहा साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिनो माने लाइफ स्टाइल ब्लग माने आं आगारबाय थानो नाजागोन नोंथांमोननिसिम आरो मा होननानै बुङो जायफोरा आंनि इन्स्टाआव फल' गैया डिसक्रिपसनाव दोङो नोंथांमोना थांनानै फल' खालामबानो जाबाय थ' आं भिडिअखौ बावनो दोनथ'सिगोन थेंक इउ स' माच जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन